हेलो गाइस, आं दिनै नोंथांमोननि सायाव गोदान भिडिअ लाना फैबावबाय। बे भिडिअआनो जाहैबाय एम्फौ लाथा एवनाय। एम्फौ लाथाखौ मारै एवो नायलांदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। नैबे जाबाय एम्फौ लाथा। आं दा बेखौ एवनो नागिरदों। बेखौ सुवालाबानो एवग्रोनांगौ, बेनिफ्राय बस'नांगौ। खायफा बस'लाबानोबो एवो। आं दा बस'नानैसो एवगोन। बस'ना एवोबा थाव संख्रि फानलुआ सिङाव हाबो, बेनिफ्राय टेस्टिसिनबो जायो। एम्फौखौ सोर सोर जानो मोजां मोनो आरो सोर सोर जानो मोजां मोना नोंथांमोनहा कमेन्टआव बुंहर। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला जोबजासिम नायलांबाय थादो। एम्फौखौ आं एवथ्रमनानै लाग्रोसै, बेनिफ्राय एवथ्रमखांबा बस'नोसै। एम्फौखौ एवथ्रमनो थाखाय आङो सारायाव हरबाय। आं दा एम्फौखौ दसे गोबाव एवथ्रमनानै बस'गोन। बेनिफ्राय बस'खांनायनि उनाव थाव, सामब्राम, फानलु, हालदै, संख्रि होनानै आरामसे एवफिननानै जानोसै। एवथ्रमनाया जासिगोन। आं खांनानै बस'नोसै एम्फौखौ। एम्फौआ गुदुंथार, दासो खांग्रोदों नालाय गुदुंथार एम्फौआ। आं दा बस'नोसै एम्फौखौ। गुदुंथार एम्फौआ, दासो खांग्रोदोंखाय। आं दा एम्फौखौ बस'खांबाय, आरामसे सुनानै एवफिननोसै। आं एम्फौखौ सुनानै लाखाबाय। नैबे सामब्राम गोजा, नैबे बानलु गोरान। बानलु गोथां गैयामोन, बेखायनो आं गोरानखौ होनोसै। आं दा नै सारायखौ जानबाय। साराय दुंबा थाव होनोसै। साराया दुंबाय, आं थावखौ हरबाय। थावा गोबायानो। फानलु हरसै। फानलु गोराना एसे खामग्रोनांगौ नालाय, बेखायनो आं फानलु गोरानखौ हरग्रोबाय। बेनिफ्राय सामब्राम हरनोसै। सामब्राम खामबाय, आं एम्फौ लाथाखौ हरनोसै। हरबाय। दसे एरनानै संख्रि हरनोसै आङो। आं दा संख्रि होनोसै। हालदैखौबो एसे हरखानोसै आङो। हालदैखौबो हरबाय आङो एसे। बेनिफ्राय एरनानै खोबनोसै आं दसे। मेजेम खोब्बाय आङो दसे।
आं दा एरफिनबाय गावनि दै गनाया रानबाय नै दा एसे दंबावो गावनि दै रानजासे खोबबावनोसै आं दा नै नायफिनबाय गावनि दै रानजासे एरबाय थाथ'नोसै आङो रानहांबाय दैया मोननो बारा गोबाव सम नांनाय नंला दसे उनावनो मोनसिगोन मिनिटसोनि उनाव एम्फौ लाथाया मोननो हमबाय दसे उनाव आं खांनोसै एम्फौ लाथाया मोनबाय एम्फौआ मोनबाय आं जानायखौ देखायलायला भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै